चकलेट आबाद मावनानै जाफुंसार जानो हादों सासे लाइमोन आबादारिया। गोबां आबादारिफोरा गोबां गुबुन गुबुन आबाद मावनानै गावनि नखर दानायजों लोगोसे गोबां रां आर्जिनो हानायखौ जों नुनो मोनबोदों। थिग बेबायदिनो चिरां जिल्लानि सिङाव थानाय बेंटल खुमगुरि गामिनि थागिबि दानसोरां बसुमतारियाबो कक'आ चकलेट आबाद मावनानै गावनि नखर दानायजों लोगोसे रांबो आर्जिनो हादों। फोरमायनाय बायदिब्ला बे कक'आ चकलेट आबादखौ आफ्रिका हादोराव बांसिनै मावनाय जायो आरो जोंनि भारत हादोराव थानाय केरेलायावबो बे आबादखौ मावो होनना फोरमायो दानसोरां बसुमतारिया। बेराफारसेथिं फोरमायबावोदि सरखार बिथिंनिफ्राय हेफाजाब मोनोब्ला गोबां जौगानाय हाबा मावनो हागोन आरो ओरैनो बेखारै थानाय लाइमोनफोरखौ बेबायदि आबाद मावोब्ला गोबां रां आर्जिनानै गावनि आथिङाव गावनो गसंनानै संसार जालांनो हागोन होननानै। ओरैहाय जुदि सोरबाफोर आबादारिफोरा कक'आ चकलेट आबाद मावनो गोसो जादोंब्ला 9365979872 जानबुं अनजिमायाव फोनांजाब खालामना फुलिनि थाखाय खौरां लाहरनो हागोन होननानै फोरमायो दानसोरां बसुमतारिया। बे आबाद मावनायखौ खौरां मोननानै बड'लेण्ड बुब्लिनि खौरांगिरि फैदान बसुमतारिया थांनानै एक्सक्लुसिभ रिपर्टनि गेजेरजों थार बाथ्राखौ मिथिनो हास्थायो। सासे लाइमोन आबादारिया कक'आ चकलेट आबाद मावनानै गावनि नखरखौ बा जिउ खांनायखौ जोङो माखासे समाव ससियेल मिडियायाव जोङो नुनो मोनदों। बे समाव जोङो बिथां लाइमोन आबादारिनिफ्राय जोङो आबुङै जोङो मोनथिना लागोन। बे समाव बिथाङा गावनि आबाद फोथाराव बा बागानाव बिथाङा नायदिंबाय थानायखौ जोङो नुनो मोनदों। जोङो बिथांनिफ्रायनो जोङो आबुङै जोङो मोनथिना लागोन जे बे कक'आ चकलेटखौ बिथाङा बेसेबां समनिफ्राय बा बेसे गोबावनिफ्राय मावबोदोंमोन आरो बेसेबां माबायदि बिथाङा इनकाम मोनो बा मुलाम्फा मोनो बा बबे खामानियाव बाहायजायो जोङो बिथांनिफ्राय जोङो आबुङै मिथिनो लागोन। केमेरा पार्सन बिथाङा आं दिन्थिबाय थानो थाखाय खावलायनाय जाबाय। जोङो दायो आबादारि बिथांनिफ्रायनो जोङो आबुङै जोङो मोनथिना लागोन जे कक'आ चकलेट आबादा बबे खामानियाव बाहायजायो जोङो आबुङै बिथांनिफ्राय जोङो मोनथिना लागोन। जे सिगां नोंथांखौ जोंनि बड'लेण्ड बुब्लिनि जानानै बरायना लाग्रोनाय जाबाय। धन्यबाद, खुलुमबाय आरो बड'लेण्ड बुब्लि नायगिरि नोंथांमोन गासैखौबो अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय। नंगौ, दिनैहाय आंनि न'आवहाय बड'लेण्ड बुब्लि बिथांमोना सफैनानै दं। कक'आ चकलेट आबादखौ नायदिङो। दायो आं मावगासिनो दं। 2021निफ्राय मावदों आङो। दा फैयै 4 बोसोराव आगान होबाय। थारैनो नोंथाङा बे आबादखौ बबेनिफ्राय लाबोनानै नोंथाङा गायफैजेननाय जादों? बे आबादखौ आं माने गवालपारा दुधनैनिफ्राय लाबोनाय जादोंमोन। पर पिस 60आवहाय लाबोनाय जादोंमोन आं। थारैनो बे कक'आ चकलेट जिथुनाखि आबाद बा बिफां बेनि फिथाइया बबे हाबायाव बाहायजानाय जायो? माने बेखौहाय दामि चकलेट, डायरी मिल्क आरो केक बेफोरावहाय बाहायनाय जायो। बिनि फ्लेभारखौहाय बे नङाबानो जाया होनजायो। चकलेट दामिफोरा बेनो। आरोबाव जोङो नोंथांनिफ्राय मोनथिनो लागोन जे बे आबादखौ बबे कान्ट्रियाव बा बबे जायगायाव मोननाय जायो बेखौहाय? मस्टलि बे फिथाइखौहाय माबायाव मोननाय जायो, आफ्रिकायावहाय बांसिन खेथि खालामनाय जायोमोन। दायो फैयै जोंनि इण्डियानावबो सफैबाय बियो। दायो केरेला स्टेटआवबो सफैबाय। केरेला स्टेटआव दायो मावो। ओमफ्राय फैयै जोंनि आसाम स्टेट, मेघालय स्टेट बेफोरबायदियावबो गोसारगासिनो दं आरो बिदिनो। माखासे जोंनि बर' लाइमोनफोरा माखासे जोङो नुनो मोनदों साख्रि बाख्रिखौल' नागिरबाय थानायखौ जोङो नुनो मोनदों, बा माखासे बेखार थानाय लाइमोनफोरखौ नोंथाङा बेफोरबायदि आबाद मावनो थाखाय मा खावलायगोन? बेखौनो खावलायो आं, माने दानि जाखांफुनाय लाइमोनफ्राबो माने मावनांगौ बेफोरबायदि आबादखौहाय। माने बेखौल' नङा, गुबुन आबादखौ मावनो हायो। साख्रिखौबो नागिरनांगौ, साख्रिजोंबो जानो हायो, बे नंगौ। ओमफ्राय माखासे जेन'बा जोंबायदि मावग्राबाबो जानो हायो आरो बेबायदि डाबल इनकाम खालामनो हागोन। माने कक'आ चकलेट बेफोरबायदि गय बेफोरबायदि गायनानै माने डाबल इनकामफोर खालामनो हागोन आरो
बिफांबारि सिङावनो आं बेखौ नायनो हागोन नै गयबारि बिफां सिङावनो आं गायदों माने बेबायदिनो गायनो हागोन आरो नोंथाङा बे कक'आ चक्लेट बिफांखौ मा थांखि लानानै मा थांखिजों नोंथाङा बे आबादखौ मावनाय जादों? थांखिया बेनो माने आं मेनलि बेखौहाय माने गायनाया जाहैबाय आं जेन' आंनावबो थाग्रोनांगौ बे प्रडाक्टआ होमबासो गुबुनाबो नुनानै एनकारेज जानानै गायगोन बेबायदिनो दायो गायबाय ओमफ्राय गुबुनाबो नुबाय एनकारेज जाबाय बेखौ गायनोहाय ओमफ्रायहाय आरोबाव आं सानो गायबावथों बुहुत मानसियानो अर्डार खालामनानै दं आंनाव फुलि बे प्रडाक्टआ गोबां जालाङोबा आं सानदों ओरैनि एरियाखौहाय आं कभार खालामजोबनो सानदों आं बेसेबांसिनि आंनिफ्राय फुलि लाङा मानो सोरबाफोरनाव दङा मानो आं गासैखौबो फिथाइखौ जमा आंनाव लाखिगोन आं गोजानाव साप्लाय खालामगोन माखासे खावसेखौहाय आं माने थांखि लाबावदों माने फिसा आं फेक्ट्रि खुलिनानै चक्लेट फेक्ट्रि खालामनो आं थांखि लादों आरो ओरैनो माखासे सरकार बिथिंनिफ्राय माबा मोनसे सहाय मोनोब्ला नोंथाङा माबायदि उनावहाय माबायदि मावलांगोन होनना नोंथाङा सानो? बेखौनो खावलायो आं एग्रिकालसारनिफ्राय माने जोंफोरबायदि माने मावग्राखौहाय नायसनबायोबा मोजां माने एसेफोर हेल्प मोनोबा बेबायदिनो माने आवगायलांगोन देरसिननिफ्राय देरसिन माने बिदिनो सानो आरोखि आं माने बिनि थाखायनो हेल्प होजानो लुबैयो आं दानि रुलिं सरकारफोरखौबो माने जोंबायदि माने आंखौल' नङा आंनि बायदिबो अनेक मावग्राफोर दङ बेफोरखौहाय नायसननानै एसे एनै जोंखौ हेल्प होयोबा मोजां आरो बेनो नोंथाङा जे बे कक'आ चक्लेट बे चक्लेट आबादखौ मावनानै नोंथाङा बेसेबांसो प्रफिट जायोबा बेसेबांसो नोंथाङा मुलाम्फा जादों नोंथां? माने जादों जायाखै नङा एसेयानो आंनि न'खराव हेल्प खालामदों माने फुलिजोंहाय बिदिनो फिथाइ साप्लाय होनायजोंहाय हेल्प जादों आरो बोसोराव गैयालाबो माने 2Lफ्रा मोनदों आङो दा बिफाङाबो खम मोनलांगोन आरो आं बेखौ आसा थिदों माने बागाना आंना दाबमै नालाय बेवहाय बिगासे होजोंहाय बिगाब्रै दं बे बिगाब्रैना आरो थाइजोबबावोबा माने आं सानदों आरो मोनलांबावगोन गोबांखौहाय आं आसा थिदों आरो नोंथांनि बागानाव दा बेसेबांसो बिफांफोर दं? बिफाङा माने आं गोजान गोजान होदों हिसाबैहाय माने माखासेया थैबाय ओमफ्राय दायो 150 दालसोनि दं आरो नोंथांनि जिथुनाखि नैबे कक'आ चक्लेटनि बिफां बा फुलि बे फुलिखौ माबोरै मोननो हागोन बा नोंथांनि बेबायदि गायनायखौ माबोरै सोलोंनो हागोन नोंथाङा सानो? माने जोंनाबो मोनसे फिसा चेनेल दङ TD प्रडाक्सन होनो थारु दैमारि चेनेल बेहायनो जों माने आपडेट होबाय थायो मारै माने प्लास्टिकआव हाखौ सोनांगौ आरो मारै माने बिगरखौ फुथुनांगौ खांग्रां होनांगौ बियो माने फर्मुला दंजोबो आरो ओरैनो बे बिगरा माने बेहाबो माने ओरै खांग्रां होनांगौ थायो ओमफ्राय मालाबाबो बेखौ सिदा गायनाङा बेयो माने फर्मुला दंजोबो बेखौ नोंथांमोना जोंनि चेनेलनि थ्रुयैहाय आपडेट मोनबाय थागोन नोंथांमोना इन्ट्रेस्टेड बा नायनो हागोन आरो जोंनि चेनेलाव बेफोरखौहाय गासैखौबो नुगोन आरो ओमफ्रायहाय मारै बिफांखौ केयार खालामो मारै मबे दालायखौ गारो मबे दालायखौ दानखानानै गारो मबेखौ दोनो बेफोर गासै माने फर्मुलाफोरखौ जोंनि फिसा चेनेलनि दारैहाय आपडेट होबाय थायो आरो जों माबोरै मोननो हागोन नोंथांनि नैबे फुलिखौ जेनेबा सोरबाफोर लांफैनो गोसोब्ला? सोरबाफोर लांफैनो गोसोबा माने कन्टेक्ट नाम्बार होना होथोंसै बिथाङा स्क्रिनावहाय बे कन्टेक्ट नाम्बाराव फन खालामबानो बुकिं खालामहरनो हागोन आरो नोंथांनि चेनेलावबो माखासे कन्टेक्ट नाम्बारफोर होनाय दं नामा? औ दङ जोंनि चेनेलाव थांनानैबो नायनो हागोन जोंनि चेनेलावबो कन्टेक्ट नाम्बारफोर दङ बेयावनो कल खालामनो हागोन आरो जेन'बा एडभाइसबो लाहरनो हागोन फन खालामनानै मारै गायो मारै मायो मारै माबायो बेखौहाय खालामनो हागोन आरो एडभाइसैहाय माने स्क्रिनाव कन्टेक्ट नाम्बारखौ बुखांनानै आंनाव कल खालामनानै अर्डार खालामहरनो हागोन फुलिखौहाय दायो बुकिं सोलिगासिनो दं गैयाबाबो 5000सिम फुलि आं खालामनांगौ जानानै दं दायो आंनि न'आ गासिबो बुंजोबबाय ओमफ्राय दायो आं दस्रा आंना हा मोनसे दंबाव नालाय बिगासे बेवहाय ग्रिन हाउस खालामहैनो आसा खालामदों माने हाजिरा हमनांगौ गोनांथि जादों आंबो दासिमबो हाजिराफोर टाइम होनो हायाखै बेवहाय जथेस्थ' नोंथांमोननि थाखायहाय साप्लाय खालामो आं सेस्था होदों खालामगोन फुलिया आस्थे आस्थे साप्लाय खालामजोबगोन नोंथांमोना अर्डार खालामोबा नोंथांनि नैबे आबादखौ बा बे फिथाइखौ सोर लांफैयो ओरैनो? बे आबादखौ मेनलि जोंनि बर'फोर दासिमबो बेफार ओंखाराखै जोंनि बर'फ्रा दासिमबो बे खेथ्रआव उन्दुनानै दङ माने बिनि बारै आं बुङोबा माने एक्सप्लेनेसन खालामनांगौ जायो कक'आ चक्लेटआ मा कक'आ चक्लेटखौ बहा होनांगौ बेफोरबायदिसो एक्सप्लेनेसन गुवारै खालामनांगौ जायो नाथाय मुस्लिमफ्रा दासिम
बिसोरसो एडभान्स जानानै दं आरो माने बिसोर लांफैबाय कक'आ चक्लेटखौहाय माने बेफारिया बिसोरसो आरो ओमफ्रायहाय बिसोरो गोजान गोजाननिफ्रायसो फैयो जोंनि खाथिनि नङा एकदमबारे गवालपारा दुधनय ओरै क'क्राझार टिपखाय बिदिनो मुस्लिम गोजासो आरो माने दिनै बायदियाव फन हरबायबा गाबोन बायदियावनो सफैगोन आरो बिसोर ओरैबायदि दा इनकाम खालामगासिनो दं बेखौ नायोबा जोंनि बर'फ्राबो दा इनकाम खालामनो हानांगौसिमा आरो माने आं सानो आरोखि बेनो नंगौ बिथाङा गावनि जिथुनाखि आबाद मावनाय बे आबाद मावनायखौ बिथाङा जोंनि सिगाङाव गुवारै फोरमायना होबाय दायो आङो केमेरा पार्सन बिथांखौ दिन्थिनो खावलायनाय जाबाय नैबे कक'आ चक्लेटनि फिथाइया नैबेबादि नोंथांमोना नुवाखैबो जानो हागौ सोरबाबा नुबायबो जानो हागौ नैबेबादि आरो कक'आ चक्लेट फिथाइया दा नोंथांमोना बेफोरखौ जायफोरा ओरैनो बेखारै थानाय लाइमोनफोर बिथांमोना बेफोरबायदि आबादखौ मावनो हागोन होननानै बिथाङा जोंनि सिगाङाव फोरमायनो हादों दा बेयावबो जों नुनो मोनदों गोबां बेफोरबायदिनो फिथाइ थायबाय थायो आरो थायनायजों लोगोसे बिबार बारबाय थानायखौबो जोङो नुनो मोननाय जादों दायो जोङो केमेरा पार्सन बिथांखौ दिन्थिनो थाखाय खावलायनाय जाबाय बेवहाय गोबां बेबायदिनो फिथाइफोर बा बिफांफोर दङ गासै बिथांनि बागानाव 150थासो बिफांफोर दङ होननानै मोनथिनो मोननाय जादों गोजोन्थों मोनसे गोजोनथाव खौरां नोंथाङा नोंथांनि न'खौ समायना रमायना जोंख्लाब माख्लाब खालामनो गोसो दं नामा थारैनो नोंथाङा नोंथांनि न'खौ समायना रमायना साजायनो गोसो दंब्ला नोंथांमोननि थाखाय बिजनेस बेन्स प्रडाक्ट्स कम्पानिया गोजोनथाव खौरां लानानै फैदों गोदान बोसोर रंजालि बैसागु फोरबोजों लोब्बा लाखिनानै बेन्स प्रडाक्ट्स कम्पानिया नोंथांमोननि थाखाय अफार होनाय जादों चिरां जिल्ला बेंटल गेट 27 राजा लामानि एबा सिबिथाय लामानि साखाथियाव नोंथांनि न'खौ समायना रमायना खालामनो गोसो जानाय रायजो राजाफोरनि थाखाय बिजनेस बेन्स प्रडाक्ट्सआ लानानै फैदों गोजोनथाव खौरां पलिग्रेनाइट WPC एबा PVC वुडेन फ्लोरिं वालपेपर स्टील रूफिं सफिट सेलिं बायदि गाबनि न' साजायग्रा खम बेसेनावनो नोंथांमोना बायनानै लांफैनो हागोन बेनि अनगायैबो नोंथाङा गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नैबे 8474015053 जानबुं नम्बरनि गेजेरजों नोंथाङा फन खालामनानै मिथिनो हागोन